मामाफोर जाखो अमा जाजोब्बाय बिसोरो अमा जाजोब्बायना नोंहालाय माथो जेबो गैया गोथाव जादों मोजां जादों दा गोथाव जादों दे मोजां मोनदों नोंखौ नुनानै माब्रै दं मोजाङानो लेटेस्ट मुभिया मा दं दा नोंना आंना दानिया बालन्दा राजा ना बिथांमोनहा अरायजो प्रडाक्सनाव चेक खालामहैबानो जाबाय मैया रिलिज खालामनाय जाबाय ब्रादारनि गुड नेम ब्रादारनि गुड नेम बसुमतारी ओमफ्राय चेनेलबो दंना ब्रादारनाव अरायजो प्रडाक्सन अरायजो भेरि गुड लोगो मोनना बिराद मोजां मोनदों थेंक इउ मा जायो सौफैबायानो लोगोफोर नायलांदो नै बिराद बिउटिफुलखा सिङाव हाबनायसै नायलांदो औ Furabi. Menuhi ini hanya kodan kok. Ayo. Video. Rista bayo. Hal ini bodoh. Deh, nih nggak beres saja. Hei, langsung, terus lah. Thank you. Video, nani video, nemu video. Ngurmain aja jeng nanti. Bye bye, hello. Thank you. Tidak, ang lagu berdentang itu. Oh, udah. Ada. Brother, moजां मोनदों नोंखौ नुनानै माब्रै दं मोजाङानो लेटेस्ट मुभिया मा दं दा नोंना आंना दानिया बालन्दा राजा ना बिथांमोनहा अरायजो प्रडाक्सनाव चेक खालामहैबानो जाबाय मैया रिलिज खालामनाय जाबाय ब्रादारनि गुड नेम ब्रादारनि गुड नेम बसुमतारी ओमफ्राय चेनेलबो दंना ब्रादारनाव अरायजो प्रडाक्सन अरायजो भेरि गुड लोगो मोनना बिराद मोजां मोनदों थेंक इउ मा जायो ब्रादार नोंनि हाबा सिलिया जिब'सो जायोना काजिन गामिया एखे ना एखेयानो भेरि गुड लोगो मोनना मोजां मोनदों थेंक इउ स' माच इदिस नोंनि माबाखौ नायग्रा बियो फेभारेट थेंक इउ भेरि गुड 비즈니스에서 스나가 나오는 거 자기야 비즈니스 나 Dari tanggung awal menjawab mari income 동원이 다 쌌나 moजां ना दासो बेदर मोनथ'वाखै दासो फैदों दङ लोगोफोर हरै गामिनियानो दंजोबो एसे गिदिंलाबायदों फट' लालाबायदों Sini lah, ada gitu. 우리 같이 din간데. 길가 부르면 뭐?
Sister nama apa saja? Rumah saja bisa. Apa saja punya? Nih lah, mati sih begitu. Kita sudah dengan mungkin jadi dah. Deh. Yang baik nih sih gunung mana ini? Masih ini. Deh. Deh. Jangan hanggar sih. Hanggar sih. Apa? Apa ya? Tangan ya. Tangannya sih. Mama जाखो दे मामाखौ जाखो Apa? Ya? Selamat habai dulu. Kepsini sunu na demi randrafोरखौबो बुंलाय नोङो. Boleh nih, mau capai sih di sini. Lama kok celana bener. Gila. Dan nama Ay, Pak, belum sudah nak kembali. Ambil lagi mana kai?